मालां गैला नै मोजांबो आरो गिनांगौबो जायगाया खाथ्रा बे जायगाया नै आंना संदों गासिबो नै आसोला जों सिबाय नै ना अरैनि खुलुमबाय नोंथांमोनखौ आंनि इउटुब चेनेलाव बरायो दा जोङो दा फैदों दै सेराव नै दै सेराव ना बामि बोननो फैदों ना बामि नायलांदो ना बामिखौ बोरै बोनो नै बैयाव गथ'फोर बोनगासिनो ओइ दैया बोनजा दा हनै थाबथा जाबाय दैया मासेमोन माथो थाबथाखो थाबथाबाय नै नुदों दैया बेयावनो ना मोनो आरो आंबो बोननायनि ओइ बाबु बोरै जाखो दा नै मोनबाय आंबो बेलाय बोखांद' मासे नै नायगासिनो बोनखांद' दे थाब टाइम गैला थाबथा जाबाय गबोफिनबाय नै दैया बेसेबां देन्जार ओरैबायदि गिथाव बाथावखा जों गोदो बेयावनो दुगैयोमोन बिरादनो उन्दै समाव ओरैबायदि दै दाहार ना दे बन्द' लांनांगौ खायद जालांजोबखो ना माखोरा मालां गैला नै गैया माथो आधा घन्टासो जाबाय बारासो जाबाय आधा घन्टानि हनै अरदोंबो नायाबो ना अरखादों बोदों थाबथाबाय नै फुरा थाबथाबाय नै दा बेखौ नै आं माबायदि बख'गोन थाबथानायखौ देन्जार बख'गोन आङो बेखौ माबायदि बख'गोन आं नै गबोबाय आरोना देन्जार गैया आधा घन्टानि बारा जाबायना जोङो ना बोननाया मासेबो गैया नै बे जायगायाव मोनैनि सासे बै खारलांबाय बोरै जाखो आसोल माथो मासेबो गैया बे जायगाया जों गोदो उन्दैयाव दुगैग्रासो आरोना बिराद मोजां दुगैनो मोजांबो आरो गिनांगौबो जायगाया खाथ्रा बे जायगाया बिराद गिथावथाव नै
सिनारिफोरखौ नायदों माबायदि सिनारिया जों बैनिफ्राय नैबेनिफ्राय जिरायनानै ओरै बेसिम दुद्रुख्लायबोयो ओरैबायदि मोजां मोनोमोन जोङो बेयाव दुगैनो फुरा मोदोमा जिजोबखायो बेयाव दुगैबाथाय मोनसे नङा मोनसे जाखाथारगोन आरो बेयाव दुगैयोबा आंनाबो नैबेवहाय दुगैनायाव मोनसे जिनाय दङ गोदो उन्दैयाव दुगैनाय सिनारिफ्रा बेनो बिराद मोजां जायगाया बार खोलो खोलो नांसोगारो नै बे बिफां मावनायफोरखौ नुदों जानांगौ बिलाइ मावनायफोरखौ गैया मासेबो नै मनायानो ओरैनो माबा बारजोंसो बिरखारलाबायनानै दङ ओइ आसोल थांसै दा थांसै आरोना बे सासे उन्दै जों बैयाव बोनहैबावनो नागिरदों दस्रायाव नै सासे मानसि एरदों मानै एसे नास्राय सल' फैदों बारबोबाय गैया आरोना बे जायगायाव मासेबो मोनासै जोङो दहाय जोंनि सिगां बोनफैदोंमोन मानसिफ्रा मोनलांबाय मालाय मानै मोनलांदों बिस्रा दा जों दस्रायाव थांसै नै रेडि जाबाय नै नैबे जायगायाव फैफिनलायबाय जों बरिया ओइ बोनाव दल' थांदोब्रा दे आरिजेनदो ओइ दालां सिङावसो एबारना बरिया जायगा बरिया गाथ्रा जायगालै मोजांलै जायगाया गैया मासेबो गैया नोंना ए बोरै जानांगौलै नै आंना संदों मासे मोनबाय नै इलाय थथा वा मोनबाय मासे मोनजेनबायलै नै थथा एखे मन'खादों नै बखनसै नै मासे मोनबावबाय थेंगोना एबारना वा थेंगोना उबाय थेंगोना मासे मोनबावबाय नैयो जानांगौलै थिगसे जानांगौ दिनै आसोला जोंसिबाय नै ना अरैनि जोंना ना अरैनि जोंसिनानै नै दैयाव ओंखारनानै बे गुदुं माबा बल्दार गुदुङावहाय माबा थुगासिनो माबायदि बोरो फैद' आमोखा फंलेट बारनबोबाय एन्जर बायदि मासेल'सोनो गैया माफे मानैल' मोनबाय नै बिराद गिदिरखा ना नङालै गिदिर जों नै मानैल' मोनबोबाय बामि बोनदोंमोन आंना दाना बोरसियानो जबाय नांदरबाय बोरसिखौ बस'नानै माबा मोनसे बुद्धि खालामदोंमोन बे बल्दार सिङाव दा गैया मासेबो मोननो रोङासै नै बामि बोननाया बामिया गैया दैया एसे गिदिर जादों होनदों नामा बेखायनो ना बामिया मोनासै नैबावहाय ना थथा मासे ना थेंगोना मासे मानै मोनबोबाय दहाय भिडिअ एसे सिगां भिडिअ नुखादों जानांगौ
दा भिडिअखौ बेयावनो फोजोबबाय नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक खालामदों कमेन्ट खालामदो साबस्क्राइब खालामदो एसेनोसै